बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो चेप्टार 8 दिनै बलाम एबा समानथाला फुमसु बेनिनो सोंथि बिदां 8.1 नि 10 नाम्बारनिफ्राय बानायगोन। थांनाय थाखोआव जोङो 9 नाम्बारखौ बानायदोंमोन। जुदि सोरबाफोर नैबे चेप्टारनि अबेबा मोनसे थाखोनि भिडिअखौ नायाखैमोनब्लाथाय अब्ला आं गासैबो भिडिअनि लिंकखौनो नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव होना दोनखादों। डेसक्रिपसनाव थांनानै बेफोर लिंकफोरजों गोसोबायदि भिडिअफोरखौ नायनो हागोन। अब्लाथाय दा आङो दिनैनि थाखोखौ जागायलांनि। सोंथिया दंनाय ABCD आ मोनसे दिंखनारि आखान्थि 4 आरो ए बिन्दोआव PAQ आ बेंखननि मोनसे नांज्रिद हांखो। जुदि ADC जुदि खना ADC = 85 आरो खना QAB = 120 डिग्री अब्ला खना BDC खौ दिहुन। अब्लाथाय इयाव सोंथिया ओरैबायदि नाय जेराव माने खना ADC होनाय दंना बेखौ जुदि जोङो 85 लायोब्लाथाय अब्लाथाय जाय जोंनो फिन बिदोङाव फिननाय होनाय दं बे फिनना मिलायहैनाय नङा। बेखौ जों जुदि फिननाय बिदांजों मिलायनोब्लाथाय अब्ला मा खालामनांगोन इखौ नैखौ बानायना लानांगोन 145 बेखौ 145 खालामना लाबानो जाबाय। जुदि बेखौ फिननाय बिदांनिजों मिलायनोबा 145 खालामबानो जाबाय। आरो आनजादाव हमना ला इयाव 145 जायगायाव 85 थाबाय देना अब्लाबोथ' बानायनाय नियमा एखेयानो थागोन मात्र फिननायाल'सो गुबुन मोनसे ओंखारलांगोन बे आरो। अब्लाथाय दा जुदि ADC आ 145 जायो ओमफ्राय QAB आ 120 जायोब्लाथाय खना BDC खौ दिहुननांगौ। दा होमबाथाय जों नायो सावगारि बोना लानांगोन। सावगारि बोआब्लाथ' जों फुमसुआव जेबो सल्भ खालामनाया जेबो फिननाय दिहुननाया। ABCD आ मोनसे दिंखनारि आखान्थि 4 होननाय लोगो लोगो जों मोनसे बेंखन लाखानांबाय। बेंखन लाबाय ओमफ्राय बे बेंखनाव मोनसे ABCD मोनसे मा होनना बुंदो दिंखनारि आखान्थि 4 होनना बुंदो आरो। अब्ला जों नायनि आरो इनिनो खना ADC आ मा जानांगोन 145 जानांगोन। आदसा आं इखौ लाबाय ओरैहाय 145 जानांगोन। अब्लाथाय र' सावगारिखौ एसे मिलायना लानि। हमना ला बेसे जानांगोनथ' ADC आ बेसे 145 जानांगोन नालाय जेनेबा एखौ आं इखौ लाबाय ओमफ्राय नैबे D लाबाय नै C लाबाय ना अब्लाथाय B खौ होनांगोन आरो B खौ होनायावबो जों एसे मिलायनानै लाखानि जाहाथे बिदि लाबाय नै B नाय खेंख्रा जाबायना ABCD आ मोनसे मा दिंखनारि आखान्थि 4 माने मोनसे बेंखनावनो बेनि गासै थिखिनि बिन्दा दं आरो नै मोनसे बिन्दो नै B C D गासैबो बिन्दा बेंखनाव दं नालाय ए मा मोनसे दिंखनारि आखान्थि 4 बेंखनारि आखान्थि 4। अब्लाथाय सोंथिया मा होनदों नैबे खना ADC आ 145 ADC नैबे खनाया बेसे 45 डिग्री 145 डिग्री आरो लोगोसे मा होनना बुंदो नै ABCD आ मोनसे दिंखनारि आखान्थि 4 आरो ए बिन्दोआव PAQ बेंखननि मोनसे नांज्रिद हांखो। नैयाव मा होनदों मोनसे PAQ नांज्रिद हांखो लानो होदो जाहाथे बे जायोनो QAB आ बेसे 120 डिग्री जायो। अब्लाथाय दा जोङो इखौ नांज्रिद हांखोखौ लानि QAB जानांगोनथ' QAB ना। आदसा जों इयाव नांज्रिद हांखो लाबाय ओरै स्केलजों बोबानो जाबाय। स्केलखौ नागिरना मोस्लाबासै नाय मा होनना बुंदो जोंना QAB जाय माने नै नांज्रिद हांखो मा नाम PAQ होनना बुंदो नै PA नै Q आरो लोगोसे मा होनना बुंदो नै PAQ आ बेंखननि मोनसे नांज्रिद हांखो। आदसा नै ए बिन्दोआव जोङो PAQ खौ नांज्रिद हांखो लाबाय ओमफ्राय मानखौ बेसे होदो ADC आ 145 ADC नैबे खनाया 145 आरो खना QAB आ 120 QAB माने नैबे खनाया बेसे 120 डिग्री आरो नैबे खनाया बेसे बियो 100 बेसेन्दो 20 डिग्री 120 डिग्रीनि QAB आ। अब्लाथाय माखौ दिहुननांगौ जोङो
दिहुननांगौ खना BDC होननाय लोगो लोगो मा जागोन BDC अब्लाथाय जों ओरै फोनांजाबनांबाय B जो D जो ओरै फोनांजाबनांगोन नै B जो D जो फोनांबाथाय मा फैबाय नैबे BDC माने नै खनाया बेसे इखो सोंदो नै खनाखौ दिहुननांगौ जों BDC नैबे खनाया बेसे बेखौ दिहुननांगौ आरो अब्लाथाय दा जों बेखौ दिहुनगोन गिबियावनो जों मा होनाय दं लिरना लाखानि मा अबे खनाखौ बेसे होदो जेनेबा खना होनाय दं होनना लिरनि होनाय दं खना ADC equals to 145 डिग्री ओमफ्राय खना QAB equals to 120 डिग्री खना BDC ये बेसे बेखौ सोंदो आरो ना अब्लाथाय दा जोङो बेनि मानखौ दिहुनलांबाय थानोसै थार बुंथि 8.1.1 बे मोनसे थार बुंथिखौ जोङो सिगांनि प्राय प्रब्लेमफोरावनो बाहायबोदों दा एबारबो नै मोनसे प्रब्लेमावबो जों बे मोनसे थार बुंथिखौ बाहायनांगोन आरो बे थार बुंथिया माबायदिमोन बेखौ आं खेबसे गोसोआव खोख्लैनानि दा जोङो थार बुंथिया मामोन खेबसे मिथिना लानि जोंना थार बुंथिया इदिमोन बेंखननि नांज्रिद हांखोआ नांज्रिद बिन्दोनि गेजेरजों बोनाय जायखिजाया सिलिं हांखोजों देंग्लायनाय खनाफोरा फारियै बेंखननि उल्था मोखां बेंखन बाहागोआव देंग्लायनाय खनाफोरजों समान दा नै मोनसे थार बुंथि बायदिब्लाथाय जोंहा नैबे सावगारियाव अबे खनाफोरखौ जोङो समान लिरनो हायो बेखौ जों नायनि ना बेयाव जों लिरखादो जिहेतु ओरै होननानै जिहेतु नैबे थार बुंथि मथे मा फैयो बेखौ जोङो नायनि नैयाव आं इयाव खोन्थिना होदो जोंना ओरै बेंखन दं इ बेंखन ओमफ्राय इयाव PQ आ ओरैहाय नांज्रिद दङ PQ अबेयाव नांज्रिदो A बिन्दोआव नांज्रिदो नैबे A नैबे PQ नांज्रिद हांखोआ A बिन्दोआव नांज्रिदो नै A बिन्दोआव नांज्रिदो बेनिफ्राय उनाव A निफ्राय ओरैहाय आच्छा ओरै मोनसे मा दङ सिलिं हांखो दं A निफ्राय B सिम सिलिं हांखो दं ना दङ आरो B निफ्राय B निफ्राय नैबे D सिम फैनाय दं ओरैहाय B निफ्राय D सिम नुदोंना A निफ्राय B सिम थांदो B निफ्राय D सिम A निफ्राय B सिम B निफ्राय D सिम आरो D निफ्राय A सिम D निफ्राय नैबे A सिम अब्लाथाय माबोरै जाबायो नैबे Q निफ्राय A सिम फैदो ना Q निफ्राय A सिम फैदो A निफ्राय B सिम B निफ्राय D सिम आरो D निफ्राय A सिम इदि थांफिनदो जों मा मोनदो Q निफ्राय A सिम फैदो A निफ्राय B सिम B निफ्राय D सिम D निफ्राय A सिम थामहिनबा नैबे नांज्रिद बिन्दोआव नैबे नांज्रिद हांखोजों देंग्लायनाय खनाया नै मोनसेया जाबाय देंग्लायनाय खना सिलिं हांखोआ माने नांज्रिद बिन्दोसिम बोनाय दोंसे सिलिं हांखोजों नैबे नांज्रिद हांखोजों देंग्लायनाय खनाया जाबाय बेयो आरो इ खनानि मुङा मा मुं बे खनानि मुङा जाबाय QAB आच्छा आं इयाव लिरना होदो र' QAB दायो सिलिं हांखोजों देंग्लायनाय खनाया सोरजों समान जागोन दा नैबे नांज्रिद हांखोआ नैबे सिलिं हांखोजों देंग्लायनाय खनाया समान जागोन बे जागोन जिहेतु Q निफ्राय A सिम फैदो A निफ्राय B सिम B निफ्राय D सिम D निफ्राय A सिम अब्लाथाय D निफ्राय A सिम नांज्रिद बिन्दोसिम थांनायाव नैबे सिलिं हांखोआ जाय सिलिं हांखोजों मोनसे खना बानायदो नैबे खनाजों समान जागोन नैबे खनाया मा मुं इयो BDA बा इखौनो BDA लिरबाय आं BDA नाय आं खोन्थाना होबाय जे Q निफ्राय A सिम फैदो A निफ्राय B सिम फैदो B निफ्राय D सिम D निफ्राय आरो नांज्रिद बिन्दो A सिम थांफिनदो अब्लाथाय नैबे खनाजों नैबे खनाजों समान जागोन नैबे खनानि मुङा जाबाय QAB नै QAB लिरदो आरो नैबे खनानि मुङा मा मुं इयो BDA नै BDA ना अब्ला QAB जों BDA जों समान जाबाय दा जों बेखौ थार बुंथि मथे मोनबाय आरो बेखौनो जों इयाव लिरना होनसै स' खना मा मोनलायो QAB is equals to खना BDA मा मोनबाय जों QAB जों BDA जों समान QAB equals to BDA दा मोनसे खोथा जोंहा इयाव नै जे मोनसे QAB नि मान जोंहा दङ इयाव नै
किउ ए बिनि माना बेसे 120 डिग्री खना किउ ए बिनि माना बेसे दङ किउ ए बिनि माना 120 बेनिखायनो किउ ए बिनि जायगायाव जों 120 फज'नो हागौ जों इयाव लिरना होनसै किउ ए बिनि माना बेसे 120 डिग्री बेनिखायनो खना किउ ए बिनि जायगायाव 120 फैबाय इकुवेल थाबाय ओजा खना बिडिए थाबाय आरो ना आं खोन्थाना होदो किउ ए बिनि माना 120 नालाय किउ ए बिनि जायगायाव 120 इकुवेल थाबाय बिडिए आ थाबाय दा इयाव जों नायनि खना बिडिए खौ माबोरै लिरनो हायो जों बेखौ नायनि बिडिए ना आच्छा औ इयाव मोनसे खोथा आरोबाव आच्छा बिडिए खौ माबा मोनसे नाम्बार खालामना दोनथ'बाय दे जायखिजाया इखो से नाम्बार खालामना दोनथ'बाय आरो जोंनो मा होदोंमोनलाय नाय जोंथ' मोनबाय जे किउ ए बि या 120 नालाय इकुवेला थाबाय बिडिए आ थाबाय खना बिडिए नि माना बेसे जाबाय 120 जाबाय से नाम्बार खालामबाय आरो मा मोनसे होदोंमोन जोंनो एडिसि नि मान होदोंमोन ना एडिसि नि माना 145 दा एडिसि आ बोरै सोमजियो नै खना एडिसि आ बोरै सोमजियो जों बेखौ नायनि नाय खना एडिसि नि मान दं नालाय एडिसि बोरै दं इयो ओमफ्राय ओरैहाय दं नैबे ए नैबे डि नैबे सि नै ए निफ्राय डि निफ्राय सि ना ए निफ्राय डि निफ्राय सि ए डि सि खनाया बोरै सोमजिदो नाय नै डि निफ्राय आरो बि थांनाय दंना ओरैहाय नै डि निफ्राय बि थांबाय ना डि निफ्राय बि सिम थांनाय मोनसे दङ डि निफ्राय बि सिम ओमफ्राय डि निफ्राय सि आरो डि निफ्राय ए अब्ला इयाव नाय मोननै खना दाजाबना नायनि जोंनियाव इ मोननै खनाया जाबाय नै मोनसे खना आरो इ मोनसे खना नैबे मोनसे खनाया जाबाय बिडिए नैबे खनाया मा मुं इयो बिडिए आच्छा इयाव मानि मान होनाय दंमोन आच्छा बिडिए ना जायखिजाया बिडिए नै मोनसे खना आरो गुबुन मोनसे खनाया जाबाय नैयो इ खनाया मा मुं इयो बिडिसि प्लास खना बिडिसि नाय इ मोननैखौ दाजाबबाथाय मा खना सोमजियो समान नाय इ मोननै खना बिडिए प्लास बिडिसि मा सोमजियो नायनि जों बिडिए होनबा नै खना बिडिसि होनबा नै खना बि खनाजों बि खना दाजाबबा मा जागोन नै जे गेजेरनि रोदाया गोमालांबायना गेजेरनि रोदाया गोमालांबाथाय मा जाखो इयाव जोंहा नैबे खना थाबाय सिडिए बा ओजानिफ्राय फरायबा एडिसि नै खनाया थाबाय एडिसि सोमजिबाय आरो थामहिनबा बिडिए आरो खना बिडिसि इ मोननैखौ दाजाबबा मा सोमजियो एडिसि नै इ मोनसे खना दाजाबनायाव नै गेजेरनि रोदाया गोमानानै एडिसि आ सोमजिदो थामहिनबा जों मा लिरनो हायो बिडिए प्लास बिडिसि इक्वल्स टु एडिसि बेनिखायनो जों इयाव लिरगोन आरो होननानै इखौ लिरनोसै खना बिडिए प्लास खना बिडिसि इज इक्वल्स टु खना मा सोमजिदो एडिसि सोमजिदो बेयो खना बिडिए प्लास खना बिडिसि इक्वल्स टु खना एडिसि दा इयाव मानफोरखौ फज'ना हो खना बिडिए नि माना बेसे नै से नाम्बाराव नाय खना बिडिए नि माना बेसे 120 बेखायनो खना बिडिए नि जायगायाव 120 फैबाय नै गेजेरनि प्लास फैबायना बिडिसि खौथ' दिहुननोसो होदो ना जोंखौ बिडिसि खौ दिहुननो होनदो बिडिसि आ बिडिसि नि थाबाय आरो नाय खना एडिसि नि मान दं एडिसि नि माना बेसे नै खना एडिसि आ बेसे 145 डिग्री बेनिखायनो एडिसि नि जायगायाव बेसे 145 डिग्री बेखौ फज'बाय आरो जों नाय आं खोन्थाना होदो बिडिए नि माना 120 प्लास थाबाय बिडिसि आ थाबाय इकुवेल थाबाय एडिसि नि माना बेसे 145 मानो बिडिए नि माना बेसे नै बिडिए नि माना 120 ओंखायनो बिडिए नि जायगायाव 120 एडिसि नि माना बेसे 145 बेनिखायनो एडिसि नि जायगायाव 145 होदो अब्लाथाय इयाव बिडिसि खौ लाखिनांगोन खना बिडिसि नै खना बिडिसि लाखिबा मा जागोन ओजों दंखायो 145 डिग्री नैबे 120 आ जेबो गैया माने प्लास मोनहैयो सिगाङाव इ प्लासआ ओजों थांबा मा जागोन माइनास जागोन माइनास 120 डिग्री जाबाय आरो नाय खेबसे खोन्थाना होदो बिडिसि खौ लाखिनाय लोगो लोगो आगदाखैथ' मा दंखायो 145 दंखायो 145 खौ लिरबाय ओमफ्राय प्लास 120 आ आगसिनिफ्राय आगदा थांनाय लोगो लोगो माइनास 120 जाबाय अब्ला खना बिडिसि नि माना ओंखारलांबाय नै खना बिडिसि इक्वल्स टु 145 निफ्राय 120 दानख'बा बेसे 5 निफ्राय लाथिख' थांबाथाय 5 4 निफ्राय 2 थांबाथाय 2 1 नि से थांबा लाथिख'
डिग्री बेसे 25 डिग्री खना बिदिसिया बेसे 25 डिग्री जाहैबाय अब्लाथाय फिननाया जोंना बेनो जाहैबाय आरो अब्लाथाय जोंना 10 नाम्बारनि सोंथिया बेयाव मावफुंजाबाय आरो नैबे 10 नाम्बारनि सोंथिया मावफुंजानायजों लोगोसे आं गासैखौबो साबायखर बावना दिनैनि थाखोखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।